गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 1 मार्च 2023 बिएन बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। अदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव जानाय इनकाउन्टारनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खेंफोरथि। किनारामानो जा डिम्बेश्वरानो जा एक्सनआ एखेयानो जागौमोन। मिथिनानै लानाया मोजांदि गिबियाव कारनिफ्राय गुलि गावनाय जादोंमोन पुलिसनि सायाव। बेयाव सासे पुलिस कनस्टेबल आरो एसआइआ जखम जादों। केनाराम बर'आनो जा डिम्बेश्वर मोसाहारियानो जा एक्सनआ एखेयानो जागौमोन। थेवबो सिआइडि नायबिजिरनो होनाय जादों। माबायदि गोरोन्थि सिनायथिनो होनाय जादों। पुलिसआ केनाराम होननानैबो गावथाराखैमोन, डिम्बेश्वर होननानैबो गावथाराखैमोन। पुलिसखौ जेब्ला कारनिफ्राय गुलि गावनाय जादोंमोन बेबायदि समावनो काउन्टार खालामनाय जादों। जाथायनि समाव पुलिसआ मिथिया सोरमोन होनना। थेवबो जों सिआइडिनो नायबिजिरनो होनाय जादों जाहाथे जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनाय जायो होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांनि गेजेरजों बुङो। अदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव जानाय नंखाय इनकाउन्टारखौ लाना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङो। दायनिगिरिब्लाबो इनकाउन्टार खालामनाय जाथायखौ लाना दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारियो। एबसुआ माब्लाबाबो इनकाउन्टार खालामनायखौ सापर्ट खालामा, खालामबोफेराखैबो आरो खालामनायबो नङा। बेनि थाखाय उदालगुरि पुलिस बिफानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। थैखांनायनि उनाव दायनिगिरि जानो हायो, नाथाय थैखांनायनि उनाव गावनि न'आव न'खरनि मानसिफोरा बेखौ लानानै थांनो मोननायनि अधिकार दं। लोगोसे मिरु आफादनि आफादगिरिया सोंथि खालामनानै बुङोदि जुदि इनकाउन्टाराव थैनाया डिम्बेश्वर मोसाहारिब्ला मस्ट वान्टेड किनाराम बर'आ बबेयाव थांखो? बेखौ नागिरनायनि दायथ'आ बबेयाव थाखो? अदालगुरि पुलिस बिफाननि आरो सरकारनि किनाराम बर'नि मुङाव मानो डिम्बेश्वर मोसाहारिखौ मानो इनकाउन्टार खालामनाय जादों? बेनि न्याय आरो बिसारखौ जोंनो नांगौ होनना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों दाबि दैखाङो। बर'नि गोथार बाथौ थानसालियाव सिखाव हाबदों। अदालगुरि जिल्लानि NH-15 नं माहारियारि राजा लामाजों नांथाबनानै थानाय रौता आन्चलिक अल बाथौ महासभानि थानसालियाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा सिखावफोरा हाबना मुवा बेसाद लाइ लथरफोरखौ लानानै थांदों आरो माखासे गोनांथार मुवाफोरखौबो खावनानै लांदों होनना मिथिनो मोननाय जादों। थैनाया जुदि दाय गैमारामोनब्ला न'खरनो राहा खालामनो सरकारखौ नारसिननाय जागोन। बे बाथ्राखौ बुङो आथिखालनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। अदालगुरि जिल्लानि दैफां नलबारियाव दाखालि बावैसो जालांनाय इनकाउन्टाराव सोरखौबा गावथारनांगौआ सोरखौबा गावथारदों होननानै अजद लाबोबाय थानाय समावनो मैया बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा बुङोदि खौरांगिरिफोरनि सिगाङाव जुदि थैनाय सुबुङा जेबो दाय गैमाराब्ला बेनो माबा मोनसे अनसुंथाइ होनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्रायबो अनसुंथाइ होनो थाखाय आसाम सरकारखौ नारसिननाय जागोन होननानैबो बुंथिनानै होयो। लोगोसे नायबिजिरनायखौ जोबग्रोथों होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।